फानजा फानजा नों मानो राव होआखै ओइ फानजा फानजा बिकि थैखौ जेरावबो मोनाखिसै आं व्हाट न'खरनि सोरनावबाफोर थानो हानाय खौरां लानाय बिकि आइ आरो आफामोन नोंसोरनाव सोरनावबा आरएच नेगेटिभ ब्लाड दङ नामा बिदि थैखौथ' आइ फानजाया मोननो गोब्राब होननानै बुंदों नंगौ आफा बे थैखौ मोननायानो जोबोद गोब्राब बिदि थैयाथ' सोमखोरनावसो दं होननानै आइ फानजाया बुंदों आफा सोमखोरनि नाम्बारखौ हरलाय नैबे फानजानि मबाइलाव थानो हागौ नायनाय हेल' फानजा फानजा नङा आंसो बिकि फानजाया दिनै फुङाव गालिनानै गेलेदों आरो गोबां थै गदों दा बेनो थै नांथारगौ जादों मा नों थाबैनो फैनो नाजा आं बबाव थांनांगौ नों बुंदोल' आं थांगासिनो थाबैनो ला पेसेन्टनि हालोदा जोबोद गाज्रि बिकि थैखौ नों थाबैनो रेडि खालाम जागोन सार नोंथांमोना गासैबो बायजोआवनो थाथ' आरे मादैमोन बोरै फानजाया गोख्रैथि होथारनांगौ नाथाय नोंनि देहाया आंनि देहाखौ जेबो थाल दाला आदै थोर गोख्रैथि होनोसै सोमखोर फै आंजों
नै बेसे समायना जोंना फिसौआ। मादै खुदियाखौ आं खेबसे बामनो। नों बामनो हागोन? मानो हाया जानांगौ मादै? आंनि सना फिथा, आंनि जिउ। नोंनो आंनो थांनानै थानायनि जाहोना, नङाब्लाथ' आं मा लांखियावनो बे बुहुमनिफ्राय आज्रायलांसिगौमोन। नोंनो आंनि आरो फान्जानि गुबैसिन महर। फान्जा, नों मानो जेबो बुङासै? नों मानो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ आंनो खोन्थायाखिसै? आं गोरोन्थि मोनबाय फान्जा, आंखौ निमाहा होदो। फान्जा, नों सिरि मोनबा फान्जा? बिखि, नों मानो बिदि गाबदों? आं नोंनि गासिबो खोथाखौ खोनाजोबखाबाय। आंखौ निमाहा होदो फान्जा। आं नोंसोर सानैखौ गावस्रा होबाय। नों मानो गावखौनो दायनिगिरि सानना लादों? बिखि, थांनाय बयखौबो बेवहाय लिंहरलाय। हाय, आंनि फिसाखौ आं खेबसे नायनि। नै नोंनि फिसाजोआ बेसेबा समायना। नों मानो गाबदों आइ? आफा, आं आंनि देहाखौ बुजिखाबाय। आंनि जिउ, आंनि सोलेर आलादा जानायनि सम जाबाय। नों मानो बिदि बुंदों फान्जा? बिखि, नों गाबनाङा। आंनि जोबथि समाव आं नोंसोरनो मोनसे गिदिर खोथा खोन्थालांनि। जाय खोथाखौ बिखिया मिन्थिखाबाय।
सोमखोर नों आंनि सेराव फैलाय Apa? Ada ai. Bे खुदियाखौ सोमखोरनो गथायना नाथाय मानो बे खुदियाया सोमखोर आरो आंनि नेरसोनसो मा आं गोजोनबाय सोमखोर जोंनि फिसाखौ जोथोनै लाखि आं लाखिगोन पान्जा जेबो सोंगासिनो नाङा आंनि जोबथि समाव आं नोंनाव मोनसे आरज गाबो नों दिनैनिफ्राय गान्जा सोबनायखौ गारदो बेफोर बेसादा दुखु दाहाखौ बावगारहोनायनि लामा नङा दुखु दाहाखौ बांहोनायनिसो लामा नों गारदो सोमखोर जोंनि फिसानि समाय आं गारगोन पान्जा आं गारगोन आं गोजोनबाय आं गोजोनबाय 판자? पान्जा 판자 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 गोजों हाथरखि जाना मोनहासयै गोजौआव मानो थाहैखो नों आंनि गोजानाव मानो जानगारखो नों आंनि जिउनिफ्राय आं दिनै गोदाव सोराव नों गैया जिउ आंनि बैथा गैयै दिङा बादि नोंनो सान नोंनो हर नोंनो जिउ आंनि
नेनानै थादो नोङो बै रुगुङाव आं सहैजासिम गोजों हाथरखि जाना